BJP जों एलायन्स दा दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु एकर्ड इमप्लिमेन्टेशना मोनसे पलिटिकेल पार्ट एकर्ड इमप्लिमेन्टेशना गभर्नमेन्ट टू गभर्नमेन्ट मोनसे पार्ट बिटिआर काउन्सिल आसाम सरकार भारत सरकार बे ट्राइ जंक्शन मोनसे जिहेतु पार्ट आरो फारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफाद UBPOआ आपिलारि दाबि होलांबाय थागोन दा बेखायनो जोंनि जि लुबैनाय आरो हास्थायनाया जाहैबाय 46 जि MCLA दङ चिफ डेपुटि चिफ स्पिकार आरो EM MCLA गासैखौबो लाफानानै बिस्रा बयहाबो बिबान दङ जे एकर्डखौ मावफुंनायाव मोनसे गारां आरो मोनसे लामायाव फैनानै बिसोर बयबो खामानि मावनांगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे स्ट्रं आरो स्पेशल जे मोनसे हास्थायनाय आरो जे आपिल बे जाहैबाय जे 2020 सननि 27 जानुवारियाव जे बर' गोजोन गोरोबथा बिटिआर जि एकर्ड जादोंमोन NDBनि मोनब्रै आफाद आरो लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो UBPO भारत सरकार आसाम सरकार जे मोनसे नेशनेल कमिटमेन्ट बे स्टेटनि कमिटमेन्ट आरो बे एकर्डनि उनाव एकर्डआव जिखिनि जोङो दफा मोनबाय बेखौ मावफुंनांगौनि गासैयाबो मोनसे सल रेसपन्सिबिलिटि दङ आरो बे रेसपन्सिबिलिटिखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआरनि रायजो राजाफ्रा बर' हारिनि आफाद आरो गौथुम बा बयबो जेब्लाबो मोनसे मिजिं आरो आसा लानानै हाबा मावबोदों आरो हाबा मावलांदों दा बाथ्राया जाहैबाय जे 2020नि एकर्डनि उनाव BTC जि मोनसे इलेक्शन जानानै थांबाय आरो बे इलेक्शननि उनाव UPPL आरो BJPनि मोनसे जॉइंट मोनसे एलायन्सनि मोनसे सरकार दा आथिखालाव सोलिगासिनो दङ दा बे समाव एकर्डनि दफा मावफुंनो थाखाय बिटिआरनि रायजो राजाफ्रा मोनसे मेन्डेट होदों आरो बे एलायन्सनि मोनसे सरकार बे सोलिदों दा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै फिन खेबसेबाव जों रिटारेट खालामो जोङो फिन खेबसेबाव गोसोखांहोफिनदों जे बिटिआरआव आथिखालाव UPPL BJPनि जि सरकार दङ आरो अपोजिशन हिसाबै BPF हान्जानि जायफोर MCLA दङ गासै 40 जन इलेक्टेड MCLA रुलिं आरो अपोजिशननि सा 6 बेयाव नमिनेटेड MCLA दङ बयहाबो रेसपन्सिबिलिटि दङ बयहाबो दायित्व दङ बाथ्राया जाहैबाय जे 2003नि BTC एकर्डनि उनाव 2005 आव इलेक्शन जादों आरो बे इलेक्शननि उनाव संग्रामी नेता दैदेनगिरिफ्रानो सरकारखौ सालायफैदों सेम पेटार्नाव 2020नि एकर्डनि उनाव 2020 आव जानाय बिटिआर इलेक्शनाव UPPL जाय बिथांमोना संग्रामी दैदेनगिरिमोन बिथांमोनानो दिनै बे सरकाराव रुलिंआव माने लिडारशिपखौ लानानै सामलायगासिनो दङ BJPजों एलायन्स दा दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु एकर्ड इमप्लिमेन्टेशना मोनसे पलिटिकेल पार्ट एकर्ड इमप्लिमेन्टेशना गभर्नमेन्ट टू गभर्नमेन्ट मोनसे पार्ट बिटिआर काउन्सिल आसाम सरकार भारत सरकार बे ट्राइ जंक्शन मोनसे जिहेतु पार्ट आरो फारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफाद UBPOआ आपिलारि दाबि होलांबाय थागोन दा बेखायनो जोंनि जि लुबैनाय आरो हास्थायनाया जाहैबाय 46 जि MCLA दङ चिफ डेपुटि चिफ स्पिकार आरो EM MCLA गासैखौबो लाफानानै बिस्रा बयहाबो बिबान दङ जे एकर्डखौ मावफुंनायाव मोनसे गारां आरो मोनसे लामायाव फैनानै बिसोर बयबो खामानि मावनांगौ अकल राजखान्थिनि थाखाय राजखान्थि खालामनायखौ जों मालाबाबो लुबैया आरो नैबे 5 बोसोरनि मेन्डेटआनो बिटिआर बासिनि मेन्डेटआनो जाबाय एकर्ड इमप्लिमेन्टेशननि मेन्डेट शान्ति गायसननायनि मेन्डेट आरो रायजो राजानि जि हप्स एन्ड एसपिरेशन जि गांनाय उखैनाय आरो बिथांमोननि जि सिमांमोन बे जौगानायनि थाखाय गोरिब गुन्द्रानि जिखिनि जौगानायनि थाखाय बे जौगानायनि खामानिखौ बयबो मावनांगौ आरो बे बेलायाव आङो सानो जे रिजनेल जायफोर फर्सेस दङ UPPL जागोन BPF जागोन एलायन्सनि पार्टनार हिसाबै राष्ट्रीय दल दङ BJP जाय जिरि थाया मानो बिथांमोना गासिबो बिटिआरनि बासिन्दा बिटिआरनि समस्तिनिफ्रायनो देरहानानै फैदों बयहाबो एकर्डनि सायाव ट्रास्ट आरो बिश्वासा थानांगौ एकर्डनि सायाव बयहाबो मोनसे अनसायनाय आरो हाबा मावनाया थानांगौ दा बेखायनो अपोजिशनाव दङब्लाबो BPFनि MCLA बिथांमोनाबो संग्रामी नेता जातीय सत्ता जातीय संग्रामजों फैनाय आरो दिनै बिथांमोना मोनसे आन्चलिक दल 2003नि उनाव 2005 आव दानानै आन्चलिक राजनीतिक दलखौ सामलायदों
UPPL जायफोर दङ बिथांमोनाबो दिनै जातीय सत्ता जातीय आन्दोलन आरो संग्रामनि गेजेरजों फैनाय आरो बे हिसाबैनो बिथांमोनाबो मोनसे हानजा आनसलिक हानजा माने रिजनेल पार्टी दानानै दिनै सरकाराव दङ आरो BJP नि जायफोर जोंनि ओनसोलनिफ्राय दिनै MCLA दङ बिथांमोनाबो बे आन्दोलनखौ 30-35 बोसोराव नुबोदों बे आन्दोलनखौ बुजिबोदों दा बेखायनो बर' हारिनि माने फार्स्ट एन्ड फरमस्ट लुबैनाया जाहैबाय बा BTR ओनसोलनि रायजो राजानि लुबैनाया जाहैबाय जे शान्ति एकर्ड इमप्लिमेन्टेशना टाइम बाउन्ड आरो स्पिडी जानांगौ भारत सरकार आसाम सरकारखौ जेसेबां लेभेलाव नारसिननानै सरकार टु सरकार हाबा मावनांगौ आरो रायजो राजा गोरिब गुन्द्रानि जौगानायनि थाखाय हाबा मावनांगौ बिनि थाखायनो मोनसे इउनाइटेड मोनसे एफर्टआव हाबाफारिफोरखौ मावलांनांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि समाव जोङो बयखौबो आपिल खालामो राजखान्थिनि नामाव राजखान्थि खालामनायखौ जों लुबैया आरो अकल पावार पलिटिक्स खालामनायखौ जों लुबैया पावार पलिटिक्सनि थाखाय नैबे 5 बोसोरा नङामोन आरो बेखौ जोङो मालाबाबो हास्थाया बे 5 बोसोर जि मोनसे एलायन्सनि सरकार बा एकर्डनि उनाव आन्दोलननि उनाव दानाय जि सरकार बे सरकारनि कमिटमेन्टआ जाबाय पिस गायसननाय एस्टाब्लिशमेन्ट सुक्ति मावफुंनाय आरो गोरिब गुन्द्रा रायजो राजानि सिमां आरो आसा आरो बिथांमोननि जौगानायनि थाखाय खामानि मावनाय बे मानि आथिखालनि 46 नाम्बार जेसेबां MCLA दङ बयबो इउनाइटेड हाबा मावलांनांगौ आरो बे बेलायाव रिजनेल फर्सेस रिजनेल आनसलिक दलफोरा संग्रामी मोनसे सत्ताजों फैनाय हिसाबै बिथांमोना बेयाव बांसिन बिबान आरो रेसपन्सिबिलिटि दङ आरो बेखायनो जोङो बेखौ हास्थायो आरो लुबैयो गोजोन्थों ना बेयो मोनसे पलिटिकेल कुइसन आरो राजनीतिक जोङो बाथ्राखौ बुंनो हास्थायाखै बा लुबैयाखै खोथाया जाहैबाय जे जोंनि जायगा जोंनि ओनसोल आरो जोंनि जातीय आन्दोलन जातीय जि मोनसे धारा आरो बड'फानि जि सिमां बेखौ फिउचाराव जों गायसननांगौब्ला जोङो बबे एजेन्डा आरो बबे अबजेक्टिभजों जोङो फैदोंमोन आरो फैयै फैयै दिनै जोङो बबे मोनसे स्टेजाव दंफैयो दा बेखायनो आङो जायफोरा जातीय आन्दोलनजों एसोसिएटेड नांथाबनानै आन्दोलननि धाराजों फैदों गोबां 5000 मानसिनि लाइफ बेयाव जिउ जोब्बाय मार्टियार जाबाय शहीद जाबाय आरो बिनि उनाव आखाइ आथिं बायनाय बेंगुरा जानाय जेल जानांबाय आरो बे संग्राम आरो आन्दोलननि सोमावसारनायनि धारायाव बड'फानि आन्दोलननिफ्राय BLT आन्दोलन NDP आन्दोलन जाय बिथांमोना दङमोन जाय बिथांमोना दिनै गुबुन गुबुन पलिटिकेल पार्टियाव दिनै हाबा मावनानै दङ बे व्यक्तिफोरा दिनै रियलाइज खालामनायनि सम दङ आरो सम जादों आरो बे रियलाइजेसनखौ लानानै फिउचाराव BTR ओनसोलनि ग्रेटार इन्टारेस्ट आरो BTRनि शान्ति एकर्ड इमप्लिमेन्टेशन आरो जौगानायनि थाखाय बयबो इउनाइटेड मोनसे सान्थौ सानस्रिजों हाबा मावनांगौ आं बेखौ स्पष्ट बुंदों पलिटिकेलि सोर सोरजों एलायन्स जागोन मा लेभेलनि डिसकास जागोन बे खोथाखौ जिहेतु जोङो मोनसे नन पलिटिकेल जातीय आफाद बे खोथाखौ आङो बुंनो थाङाखै जायफोरा पलिटिकेल पार्टियाव दङ जायफोरा जातीय धारा जातीय आन्दोलन आरो सोमावसारनायनि मोनसे सेप्टारजों फैनाय बिथांमोननि दैदेनगिरिमोन बे जोंनि लिडार्सफोरनियाव बा बे दैदेनगिरि बे कान्डारिफोरनियाव जि मोनसे दायित्व आरो रेसपन्सिबिलिटि दङ जिखि दलाव थाया मानो बे व्यक्तिफोरखौ बे सुबुंफोरखौ बे दैदेनगिरिफोरखौ मोनसे इउनाइटेड सिन्ता इउनाइटेड एफर्टनि गेजेरजों दहाय आं बुंनाया पिस गायसननाय एकर्ड इमप्लिमेन्टेशन आरो जौगानाय बे मोनथाम एजेन्डाखौ लानानै आवगायनांगौ आरो रेसपन्सिबल व्यक्तिफोरा बेखिनि खोथाखौ निश्चय बुजिगोन आरो बै दैदेनगिरिफ्रा बे खोथाखौ लानानै निश्चय सानगोन बेखौसो आङो आपिल होदों गोजोन्थों मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेल
हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।